इसरा सोरजिगिरि इसरा गासैनि गिरि हा आरो अख्रां दै बार सान हाथरखि जाजोबनांदों बिनि रावजोंनो नुनाय मानि आंनि न' गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय थाबाय फै दिनै जोङो आंनि न'निफ्राय फोथार गेजेराव फोथार आंनि न'नि सिमा आरो बयजा दैनं उत्तमजि गामिनि गेजेराव फैनानै दंफैयो आरो आङो बेयाव फैनायनि जाहोनानो जाबाय दहाय एसे आवगायाव आङो दोंसे खुगा मेथाइ रोजाबदोंमोन ना इसोरा सोरजिगिरि बे जोंनि हा सिमा गेजेराव फैनानै इसोरनि सोरजिनायखौ नोंथांमोननो देखायनो थाखाय आङो बेयाव फैबाय थ' लोगोफोर इसोरनि गासै सोरजिनायफोरखौ नायलांदो फारि फारियैनो स' इसोरा सोरजिदों हाजो समायना हाजो जोङो नायना मोनो जोङो बे हाजोखौ नायहरबा जोङो समायना बेसेबां मोजां इसोरा सोरजिदों लोगोसे बिनि गासै बे इसोरनि सोरजिनाय सिनारिफोरखौ नोंथांमोननो दसे सम देखायबाय दहाय बुंनाय बायदि दै बार हा अख्रां गासैखौबो इसोरा सोरजिदों सानफोरखौबो सोरजिदों जेनिख्रुइ आंनि गाहायाव दङ सान इसोरा सोरजिनाय बे साना जों गासैनोबो जेनिख्रुइ सोरांखौ होयो जोंनो नांगौमानिखिनि बे सोरांखौ आरो नांगौमानि गरमखौ जोंनो होयो बै सानखौ नोंथांमोना नाहरनानै माबोरै मोनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय फैदो आरोबाव इसोरनि सोरजिनाय समायना नुथायखौ जोङो नायलांनो जाबाय आंनि गामिनिफ्राय 500 मिटार गोजानाव फैनानै फोथार गेजेराव दंफैयो आरो बे गेजेरनिफ्राय हरैथिं जोङो नुहुरो दैनं उत्तमजि आरो लोगोसे बिनि सोनाबहा जोङो कार्बि गामि जोङो नुनो मोनो आरो लोगोसे जोङो सानजाथिं जोङो नाहरबा नुयो हाजो थिला आरो लोगोसे जयपुर गाव 1 नं 2 नं जयपुर गाव आरो लोगोसे कार्बि गामि नांथाबना थानायखौ जों नुयो स' इसोरनि सोरजिनाया समायना इसोरा गासै सोरजिनाया बिनि सोरजिनाया समायना बेखौनो नोंथांमोननो दसे सम बे समायनाखौ दिन्थिनाय जाबाय नोंथांमोना बेबायदि इसोरनि समायना सोरजिनायखौ जितु आंनि चेनेलनि जुगेदि देखायबाय आरो बे माखासे भिडिअफोर देखायनायखौ माबायदि मोनखो स' मोजाङै मोनदोंब्ला कमेन्ट खालाम शेयार खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै आङो नोंथांमोननिसिम आसा आरो भरसा लाखिनानै दिनैनि बे भिडिअखौ एसेनो दोनथ'नाय जाबाय थ' थेंक इउ फर वाचिं